네. फिसाया थैयो आरो माबायाव फुलिनायावबो 네, 의칭 खुलुमबाय 대 의칭타 의칭투 대 आरो 의칭 हायदो 의칭 हाय 이라이 नै हायदो हाय ओइथिं गसं इलाय ओइ नाया दा उनावसो खामखांबासो नायो इलाय खामबाय थादों दा इलाय नै नाय इलाय थुबाय था मानो खिथि हैनांगौ थाबायदो हा थुदो थाबायदो इलाय इथिं हायदो मा जिदुं गैला जिदुं नांलायला इलाय जिदुं नांलायला थुदो इलाय इथिं थुदो इथिं थुदो थाबायदो गोलैगोन भिडिअ लानांगोन ओरै गावगायखो मामाया खनसेबो नुफायाखै गावगायसो सिगां ओंखारो इलाय लाबायलै इयावलाय खिसो गारगोननो हायदो ओइथिं गसं हायदो इलाय हाय दे मोजां मोसाना खिथि
Dalmia cimejeng, embuza cimejeng, black tiger cimejeng, pala building खुसिया थालाय होनाय बायदि नोंनो होबाय आं सना नोंनो होबाय आं दे